बुंग्रा सानाय ताय गोबां बर' आंसो सिगां सायखांदा आं किसा नङि थाने नागारसाने न सारो रंजित देबबर्मानि गारावो अनेक राजनैतिक नेता बुजाया तांगे रंजित देबबर्मा बलंनि बर' दिन गानावो थांगाखाय केस खालायमानो आइबोना गोबां बर' गानि गानावो फाया बिबोना दल आनो नुंया ओ मा बनो नुं हाखायाबो बिनि केस बांमानियाबो साब तुलमाया रंगां मानो ओ सिगांगो 9, 10, 11 तारिख का सुक्रब पुलिस रो सिंग तैलायजा रंजित देबबर्मा सिनि नाचे सिनि कमल शक्तिफ्रानि आनो सोलो सार नों बर' हाखरा हाबि दंहो निसौ कमल आं हाखरा हाबिया हाखरनि नखर जागनो आहायबाना आं मा थाखाबनो आनो रमनि बागै सिं तैजा पुलिस रो थांनाय 2 तारिख जानुवारि वो ओइ बर'नि ओ खुमनंनि थानानि रानापुर थानानि उसी सिनि ताखौ कमल कृष्ण कलय रायकोट थांनाय आनि बिरुद्ध साखी रहियो तानि बागै रंजित देबबर्मा दुस्की बाजारा राष्ट्र विरोधी पक सामानि बागै आहायबोना ब चिनि दफानि बर' गासै बिसि बिरुद्धिले सालिया आबन बागै बना हामबाय मारो कौन रहा हुआ स्वयं ओइगा माइग्रेन नि बागै बर'नो दंखो सिराय खाथि दंखो जों सभा खालायजा ताबो सोरजारा डेमोक्रेटिक लामा फैयै मासानो फानो केबर नखरै मायाखौ लीडर होता से गणमुक्ति परिषद बनिष्ठ लोकांतमो तंगमानि करै तंगलाक गोनां तंगलाक समाजतंत्र फायखाय आथुकिरि बाय ताल बाय तंगा से नखा मोसानाय दङ वनसाना किब्रा कथाय दङ जे देश मोसानाय दङ ताबुखाय आजुबा स्लोगान नेरो ताबुखाय आई केटिओ हाता आयन केटिओ बासा हाबाजा बिबन दला हाबाय ओ मा सिस्टेम रखसे आजि वानसति साना उजे दं ताबु हाबरा से हिदं फा वानसति सानाय बिनै बिनि गथासे ओ बुनि दफा बेरन फे जाखाखाय पुलिस बेरन फे जाखाखाय आप्रमानु ओ बलंगर रो बेन हाबाय ताबु को मैच छुय तखाय गाम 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 बेरन आबया ताको डेमोक्रेटिक लामाते वसुल शरण एकिटमेंट दो हिराय जमा खाई दिने बाय एकिटमेंट दो विजय कुमार आंखन बसिया रे जमा खायै सिनि सि रेडिउ सुम खामानि 17 तानि जागा 20 ता खायगा काथाम तोय फैजा एडिटे चौकी खायै एडिसियो सत्य छिट बारी रिखा कोनो डेमोक्रेटिक आंदोलन नीति के वो खाइते माखा के वो खवाई माया एडिटियर शक्ति वो सुजाता वो श्राय 1971 में 25 मार्च में परे फाइनल कोनो बांग्लादेशी रो त्रिपुरा राज्य वो तो नहीं मांगला खेले किंतु अमंका चुक्रो श्रीजातंगो आंदोलन तिनी सानाने मुसुल्लो त्रिपुरा हाई कोर्ट में एडवोकेट जनरल अरुण कांति भूमिक 1977 सनो बांग्लादेशी पासपोर्ट तो गए त्रिपुरा राज्य फाइल बो तब बाहिकाय त्रिपुरा इंडियन सिटीजनशिप नामे तब त्रिपुरा हाई कोर्ट एडवोकेट जनरल मुंगा आमली जो खबरी नाय आमली जो अन्याय अमो साकांगाकाय रंजित देबबर्मा बलंनि बर'
রাষ্ট্র বিরোধী কক্সাও আনকিলিয়া কেবল বিভিন্ন রাজনৈতিক দলের নেতারা আনি গানা আসুন না কিরিফানো চিনি বুবা গেরাকা নদীনি গানা ন আসুন দিব নরম খানা বুবা গেরা দিনি নদীনা আরো পানিব আনি বুবা গেরাবো কিরিয়া তাকুরা আরে সিরিয়া 1993 সালে এটিএম চুক্তিও শেষ দङ एडिसी हामसायो इनालाइन पार्मिट रिनानि क अमसिरिया भिलेज डिफेन्स फोर्स क्राइम एडिसी हामसायो गेट श्रमे इलिगल माइग्रेन्ट रोनो एडिसी हामसायो हाबनानै चेक पोस्ट खालायनानै कक सिया दङ किन्तु थानाय 25 बोसोराव सरकार কোনো खायलांलिया जे कामनि मन पैसा हर पेक तंगने अबनो पेकनि सर इस्लाम का गाड़ी पारना तंबार इस्लाम का पैसा रांचना सुना सर इस्लाम का अबनो आगी तो पैसा पक बरो बाय तुमनानि बागै से पैसा पक बरो बाय सिपिनानि बागै असुक्ति बय तिते सुक्ति बतंगो अमंखा सिले बाय जमा खाइमाने बुथाय মমতায় আবনো যখন বিভিন্ন বড়র जोंनो बरंनि बर खिलिं जाकाय जों खादुख मानो मुक्ति खालायो ओ सिगां 8 जानुवारि अर टीएसएफ नि प्रग्राम आं थाइफोरखौ सागा सिनि कमेन्ट रनि पेपर বিভিন্ন জায়গা কক সাকাকাय তামसा বই সাকাকাय बासकाय मा हानियाव जाना आं बर'नो खुलुमनो सानानै मुसुंगो आं सामानि साया दंखाय नोरानो एडभाइस खायदि अमनेगे साखाय चावसने एडभाइस खायदि तब मुसो अरनि मुसो वा सो जायले जोङो दखाननि बागै किनो सेक्रिफाइस दंले जोङो सेक्रिफाइस 3 मास 4 मास स्कुलावदे जेलाव दंहाबले खुचुरो पुलिस लोकाबो दंहाबले आंबो साथदे खुचुरोय आंनि हामारनि बागै दा ना दफानि बागै काबब किरियावैना आं कक्साय दङ दफानि बागै सावै थानाय ताफोराव आं दाय बिसि कक्सानानै नाया बाय थागो आं कक्सायना थानानै मुसुंगो जों थाङो सिनि मिजोरामनि रियां हदनि बर' हदनि बर'र ओ दुमुरबान थेवसे बर' आरो मा थांबायनानै आं लाइबमा परिबय आं साइनाका आबो कोनो दिनत सत्य प्रज्ञा ताङो सिनि रियां बुरुरसे ordinary inhabitant Mizoram में तारुबो single largest population का बरो हदानि बरर आरो ताबतन साइनो दङो लालटे दङो पाइटे दङो मा दङो लाई दङो कुकी दङो जतना खाक बायकेन गाय बरो हदानि बररसे आरो जतनि बर गोबां आबोनि बागै फसकाङो कायसा चिनि बर' हदारनि बागै कायसा एग्रिमेन्ट नङा दङ आरो लुंगे डिस्ट्रिक्ट दङ मानि डिस्ट्रिक्ट दङ आइजल डिस्ट्रिक्ट दङ चाम्पाइ डिस्ट्रिक्ट दङ लुंगे डिस्ट्रिक्ट दङ चिनि बर' हदारनि बरर ताई चिनि बुबाग्रानि आरो कायसा राजबारि दङ ताबगबो बेसाबय आबोनाखै रेंदिल हिनो आरो पुखरिबो कायसा कतरमा आबो आरो दा पुखरिबो कतरमा दंखो सतरां ओ मिजुनि जे हा जे डिस्ट्रिक्ट चिन बर ताबो दंखो
বনে অধিকারনি বাগৈ বচন সবা মা খাইনাই বড় বচিনি থন বড় বচিনি তো খালি বড় অকগনেশন মন্ত্র না আপনার বাগৈ বড় কোন ডিসপ্লেস পারসন ইয়া বড় হানি বসা আহানি বড় বড় হাবত মানুষ আহাও বড় মানুষ তাই কাপড় বকর आं बायनानै सिगां रनकबोगोन आं 1997 सनाव जेनेभाव थाङै टक साइका सम्भवत 1949 नि परेव पयला सिबार सिलायबाय सभा खालामनायनि बिसिङाव बा डेमोक्रेटिक लामाथिखौ दंथन आंनो पयला 5000 आंनि बखरक उंबखायै पुरस्कार सागायजामोन बिसिङाव आंनो पयला जेनेभाव थाङै बासन रयो एरपरे गोबां बोसोरनि हिउमेन राइट्स अर्गानाइजेशन सिविल ससाइटिनि बर' रक्षांखा आरोबा आं चिनु उजान मैदानाव रेप खालामजामा थेगे बेबा नन साका ताइ दाखुरा बुखरक फैनायनि सिगां आं अकन सानाय आगिसिम अनेक बुंलायखा राजनैतिक दलादल बुंलायखा सीपीएम कांग्रेस आईएनसीटी आईपीएफ बुंलायखा टिउजेस बुंलायखा टीएनपी एनएलएफटी बुंलायखा अनेक किसु नंलायखा आबो ताबो सावैताय हामनानै कक्रै कक बर'बाय कक खायसा दङता बर'ब बुखुराव जेंखा उमैनो थाका सावै हामनानै करै साका तियारि बाय थांबानो खामा तियारि दंखौ अ खामा तियारि नगा तिप्रा मनो तिमी दफाना लामा फनकनाय आमले बागै चिनिग्रा ताबुको थां टंखौ जोंनि नदिनो थांनाय आसत सावैनो जतनना हायना हाय हामजमा फाइफे हामजमा याफारै ताइ खुलुमा याफारै आनि कगरम थाका जतननो खुलुमबाय था